लोगोफोर जोंना नै दा खाना जानायनि लाहार फाहार सोलिबाय आइजोफोरा खामानि मावगासिनो जों दा बेयाव जिरायनानै नायगासिनो माने जोंना नै बैसागो मेथाइ रोजाबगिरि जोंना बैसागो मोसानायाव मेथाइ रोजाबग्रा सिंगारा बिथाङानो बिराद मोजां मोजां मेथाइ रोजाबो सिंगार सिस्टार जायो बेबो बिनानाव सासे जोबोद मोजां मोजां मेथाइ रोजाबनो रोंगो दे लोगोफोर उननि समफोराव जुदि मोजाङै मोजां थायोब्ला बिथांनि मोजां मोजां मेथाइ खोनासंनो मोननोबो हागोन नोंथांमोना ना मा होनो लासै लासै नाजाबाय थागोन जोंना बिराद मोजां जायो बिथांनि गाराङा नोंथांमोना खोनानो मोनगोन लासै लासैनो नै लोगोफोर नायदो बिथिंजाय आबै आदैमोना जोगोनार आलु बायदिसिनाफोरखौ खानानै रेडि खालामखाजोब्बाय मस्ला आरिखौबो नायदो नै लोगोफोर बेवहाय बयलार साफा खालामगासिनो नै एसे गोदाबाय आरो दंबावो गोदानो बे जाहैबाय अमा बेदर दिंखिया आरिनियाव बानलु हाइजें दङ आरो नै आबै सानैया बेयाव मस्ला सामब्राम हाइजें देगासिनो माने एकदम नायदो लोगोफोर बिराद मावथि आबैमोनाबो जोंना आरो नै बेयावहाय दालि संगासिनो नै आदाया नै आरो बेयाव दिंखा सायगासिनो नै खाना जानायनि दिंखा सायदों मोसानायनि खाना जानो नागिरदों जोंनिया दिंखियाबो जागोन लोगोफोर खाना जानाया मार जागोन थालिर फस्लाबो होगोननो बिराद गोथाव जागोन बायदि मोनखाबाय आं आरो नैबेथिंबो लाब्रा संगासिनो लोगोफोर लाब्रा भाजा ओंखाम संगासिनो रान्दिनिफोरखौ खोन्थिनोसै नै बेयावहाय जोगोनार आलु बायदिसिना संगासिनो नैथिं आरो आबौआ ओंखाम संगासिनो लोगोफोर नायदो दादाजों आबौजों दामाने एकदम ओंखाम लाब्रा संगासिनो सानैजों जोंनिया लोंनाय जानाय गासैबो रेडि जाजोबना दङ लोगोफोर उन्दै गथ'फोरनि थाखाय नै थान्दा लाबोदो उन्दै गथ'फोरा सोरबा सोरबा हिन्जावफोरा जौ लोङा नालाय बियार लोंसिगोन जोंना दा गासैबो मोनजोब्बाय लोगोफोर माने दा जानो हानाय जाबाय नायदो जायगाया जोंना एसे बोरैबा जाबाय दंफां सिङाव फैदों माने दंफां बिलाइ माबा बिलाइ गोलैनाय दङना जेबो साननाङा लोगोफोर बेफोरखौ जों दा सान्दुं गोसा गरमनि थाखाय बेयाव फैबाय जोंना बेदर रोगागासिनो लोगोफोर नै आरो बिथिंजाय थेलाजों लाबोगासिनो दालि ओंख्रि लोगोफोर नायदो एबार जानायनि सम जाबाय लोगोफोर नै गासैबो जिरायजोब्बाय गासैबो जिरायनानै दङ एबार जानायनि सम जाबाय नै लोगोफोर जोंना डान्सारफोरा बैसागो मोसाग्रा डान्सारफोरा बिथांमोनानो सेंग्राफोरा नायदो बिथांमोननो जाहोग्रोनोसै मानोना बिथांमोना जौबो लोङा नालाय सेंग्रा फिसा गोजा बिथांमोननो ओंखाम होग्रोनोसै बिथांमोना जिरायजोब्बाय जों गामि दाबनैजों बैसागु मागिदोंमोन बे बैसागु मागिनायाव जोंहा बेसेबांबा न'खरनि गोनांथि खामानि गावबा गावनि समखौ नागारनायब्लाबो न'खर गामि थांनानै बैसागुखौ मागिहैदोंमोन जों खाम सिफुं सेरजा जथा थरखा लानानै बैसागुखौ मागिहैदोंमोन लोगोसे जोंहा बैसागु मेथाइ खननायजों लोगोसे दामनायजों जोङो सासे माइनाव बिथाङा खाम दामनो गोरों आरो बे खामजोंनो जोंखौ गोसो गुदुं खालामहोनानै बैसागु फोरबोखौ मागिहोबाय लोगोसे बिथांखौ जोङो बाथौ आफादनि जानानै गांसे लांगाजों मान बावनो नागिरदों बे मानखौ मानाव गेदेर जोंनि बाथौ आफादनि आफादगिरि लम्बदर बर'खौ मानखौ बावनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय दामजनगिरि मानाव गेदेर बिस्तिराम बर'खौबो जोङो गांसे आर'नाइजों मान बावगोन बिथाङा सफैयाखै दसे उनाव सफैगोन ओंखायनो जोङो बिथाङा सफैबा जों आर'नाइजों मान बावगोन आरो मोनसे गोजोनथाव रादाब बे रादाबखौ फोसावनो नागिरदों
आरो बे रादाबखौ फोसावनो थाखाय जोंनिनो देउरि आफादनि दैदेनगिरि मानव गेदेर सन्जित बर'खौ फोरमायनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय गोजोन्थों। गिबि गिबियावनो आं गोदान बोसोरनि बैसाग दाननि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो जोंहा देग्लाय बोसोराव रंजायै बाजायै जों जा मोसानानै एसे रां अनसुंथाइ माइरं खेन्दा मोन्दोंमोन बेनि उनाव जोङो बे रां खेन्दा आरो माइरंखौ जोङो ज' खालामनानै ओंखाम बोथिसे जानाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहायनो आङो गोजोनथाव खौरां जोंहा बे बोसोराव बे बाथौ आफादा देग्लाय बोसोराव गोदान बोसोर बैसागो फोरबोखौ खुंनो थाखाय जोङो 19 आरो 20 खालारखौ बैसागोनि थि खालामनाय जादों आरो 19 खालाराव जोङो बे गामि दाबनै सुपानि गेजेराव खारनाय बारनाय गेलेनाय लादों आरो 20 खालार खालि जोङो बाथौ फोरबो खुंनायजों लोगोसे मोनाबिलि हारिमु आयदा लादों। दा जोङो बे हारिमु आयदा आरो गेलेनाय बे बिबानखौ जोङो सामलायनो थाखाय जोंहा मोनसे आफाद दानाय जादों आरो बे आफादनि बिबानगिरि मुंखौ आङो फारियै बेयाव गसंनानै फोरमायनो लाबाय। नोंथांमोना बयबो गोसो होना खोनासंदो। दा जोङो गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमु आयदानि आफादनि बिबानगिरि नोंथांमोननि मुंफोरखौ आं फारि फारि फोरमायनो लाबाय। दा गिबियावनो जाबाय जोङो आफादगिरि बे गेलेनाय आरो हारिमु आयदानि थाखायसो दा बियो बे 19 आरो 20 खालारनि थाखायसो बियो। दा बेयावनो जाबाय आफादगिरि महरै मानव गेदेर कनजय बर' तारमाने गोसोम बर' बिथाङा आफादगिरि। बेनिफ्राय जोङो लेङाइ आफादगिरि महरै मानव गेदेर प्रसन्जित बर' खोनासंदो बयबो। बेनिफ्राय जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै रितु बर' जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै रितु बर' खोनासंबाय रायजोफोर। बेनिफ्राय लेङाइ आखान्थि नेहाथारि गुकुल बर'आ एसिस्टेन्ट सेक्रेटारि आखान्थि नेहाथारि। बेनिफ्राय लिंथुमगिरि उमानन्द बर' जोङो हायला बर' लिंथुमगिरि। बेनिफ्राय मैखोमै सोद्रोमाफोर दा एखेबारे मैखोमै जोङो माखासे बयबो नांफानांगोन। बेयावनो गिबियावनो जादों 1 नम्बराव मिनिसोरां बर', 2 नम्बराव सोहोम बर', 3 नम्बराव करेन बर', 4 नम्बराव गल' बर', 5 नम्बराव पाइलट तारमाने खनजय बर', 6 नम्बराव रहित बर', 7 नम्बराव दिपुल बर' आरो 8 नम्बराव मनजित बर' टिक्लु। बेनिफ्राय 10 नम्बराव रनदीप बर', 10 नम्बराव बलराम बर' गल', 11 नम्बराव जायख्लं बर', 12 नम्बराव सोमोन बर' आरो सोरबा थालांदोंब्ला जेबो गाज्रि दामोन। नोंथांमोना बयबो मैखोम सोद्रोमा साननानै बे साननाय हाबाफारिखौ जादों खौसे मददै दैदेनलांनो थाखाय जोङो नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। जोंनि बे साननैनि 19 आरो 20 गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमु आयदानि बिबानगिरि नोंथांमोनखौ बेखिनियावनो फोसावनाय जाबाय आरो बेखिनि फोरमायथिनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नै बिथिंजाय आबैया जौ बिदै सिरगासिनो लोगोफोर फिसिनानै दोननाय फिसिनाय जौ बिदै बिथांमोना सानफ्रोमबो जौ लोङादों लोगोफोर बैसागो बोथोरनि खेबसे रंजानाय हिसाबै मोनसे इन्टारेस्टआव दिनै गासैबो एसे सोलोंनो होननानै फिसिनाय लोगोफोर नायदो गासैबो रेडि जाजोब्बाय। नै बिथिंजाय आबैमोना जागासिनो लोंगासिनो माने दे जाबाय थादो दे जा नोंसोर जाग्रोनाय जों जागोन दे दायो। मोजां नुदोंना जानायखौ बिराद जाथारदों जोंनिया। दे जा बोथोर गोदाननि बैसागो बोथोरनि खेबसेल'सो ना सानफ्रोमबो नङाना ना दे जा दे जागासिनो। नै इथिं आरो दार्लिं दोङो दार्लिं बिसोर खानैया दार्लिं ओइ नै मेगन सालायबाय नै मेगन सालायबाय। बोरै मोनखो नोंथाङा जानानै बैसागो बोथोरनि? गोसोआ सुग्लायलायदों बिराद मोजां जादों। नोंथाङालाय बोरै मोनखो? मोजां मोनदो जानानै ब्रयलारखौ नै लोंना मोजां मोनदो होनना बुं बिहारखौ। नोंथाङा बोरै मोनखो? गोथाव नै इथिं सासे दंबावो आंना बोरै मोनखो नोंथाङा जानानै? जोङो बैसागो मोसानानै जों खाना जानानै बिराद मोजां मोनबाय आरो सेरेब लाबावदो। बैसागो बोथोराव बयबो लोंखायो लोगोफोर गाज्रि मोननाङा। लोंखादो जों जाखादो
जोङो बेसेबा फुरथि खालामदो आरो जों सेरेबबो लाबावदोसो आरो बिथांमोना सानफ्रोमबो लोङा दै लोगोफोर दा बैसागो बोथोरनि मोनसे इन्जय इन्टारेस्टआव लोंदो आबौ जोङो ओरै लोंबायबो थाया दिनै लोंदो इ फैनाया साराबिब इखौ जोंसोर हाबा मोननो हादे इसोरफोरनो नै बिथिंबो ग्रुप मोनसे दङ लोगोफोर नोंथाङा बोरै मोनखो जानानै एसे फोरमायदो मोजां मोनदो माबायाबो खद जादो दालिया संख्रि नाङाखै बयलारा बरिया जादो आरो थिखा बाजाबो दिंखिया भाजाखौथ' बुंनो नाङा इमान मोजां रंजा बाजा थिखा बाजा साफा जादो बरिया जादो खिन्थु नोंथाङा बोरै मोनखो लोगोफोर नायबाय था जों जागासिनो दोङो नङा सबसे साफाया गोथावा गोथावसिन जादो जोंनिया नोंथाङा बोरै मोनखो जानानै जानानै आङो सबसे बुस्थुआ इ साफासिन नै इदि जोंना मोसाग्रा सिख्लाफोरानो सासे सिंगारमोन जोंनिया बैसागो बोथोराव मोसाब्ला मेथाइ रोजाबो बिथाङा सिंगार नै सासेया मोसाग्रा नै बिथांमोना जागासिनो गासैबो जों दा न'आव थांजोबसै गासैबो नै जोंनिया जाखांनानै आदैमोना सुगासिनो नै गासैखौबो सुजोब्बाय दा नै गंसेखौ सुगासिनो आबै नाङाबै जायो सोमोन्दोआव बिथांखो नोंथाङा दा जोंनि बैसागो मोसानायनि खाना जाबाय दिनै दा जानानै माबायदि मोनखो मोजां मोनदो मोजां मोनदो जोङो रंजा बाजा मोसाबाय मुसुरबाय जाबाय लोंबाय दा थालिर खान्था सुबाय मोजां मोनबाय जाबायना आबौ बोसोर गोदानाव खेबसेल'सो नङा होमबा सानफ्रोमबो नङा बेयो ना नङा आरो फैगोन बोसोराव एसे साबसिन हामसिन जाबावथो नङा होमबा